बरमायाव आजादी का अमृत महोत्सवनि हर घर तिरंगाजों सोमोन्दो लानानै सा 2,000 सुबुङा सांग्रांथि हानजा सुरदों। मसलपुर ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। आजादी का अमृत महोत्सवजों सोमोन्दो लाखिनानै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ 13निफ्राय 15 आगस्तसिम माहारियारि फिरफिलाखौ गाव गावनि नखर नखर बिरहोनानै उदांस्रि सानखौ गाजा गोमजायै फालिनो बिथोन होदों। बे बिथोन होनाय बायदिनो बाक्सा जिल्लानि बरमायाव मसलपुर बियाबाव सांग्रांथि लाबोनायनि थांखिजों रायजो राजाफोरखौ लानानै हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मख'जाथावदि बे हानजा सुरनायावनो गासै 2,000 सुबुंफोरा आखाइ आखाइ माहारियारि फिरफिलाखौ लानानै बाहागो लाफैदोंमोन। हानजा सुरनाय हाबाफारिखौनो फिरफिला बिरहोजेननानै बेखेवनानै होयो मसलपुर जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निरपेन चन्द्र बर'आ। हाबाफारियावनो बाहागो लादों इएम राकेश ब्रह्मआ। लोगोसे बाहागो लायो मसलपुर जिल्ला इउपिपिएलनि अर्गेनाइजिं नेहाथारि मैनुल आली आरो मसलपुर ब्लक इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफोरा हाबाफारियाव बाहागो लानानै इएम राकेश ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। जायगायाव जे रोखोमनि आसामल' नङा फुरा भारतबर्षआवनो हर हर तिरंगा बिनि मोनसे स्लग सोलिगासिनो दङ। माने गासैनिबो न' माने तिरंगा बिरनांगौ। बेनिखायनो जोंबो जोंनि मसलपुर समस्ति हिसाबै बे खेबाव रावनिबो न'खराव गंसेबो माने तिरंगा गोलैया माने तिरंगा गैयि गारा जाहाथे थाया बिनि मोनसे प्रग्राम जों लादों आरोखि एवारनेस। ओरैनोथ' जोङो माने जोंनि मसलपुर ब्लक इउपिपिएल हिसाबै जोंनि जे दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौ लानानैनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। थेवबाबो जोंहा डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि सेक्रेटारि बिथां मैनुल बिथां बुंनाय बायदिनो 1500निफ्राय 2,000 बिनि गेजेराव जोंनि माने वार्कार्सफोर दङ। जों बेखौनो लानानै दिनै हानजा सुरनाय हाबाफारि मावदों आरोखि। रायजोफोरा माबायदि मदद होदों नोंथांमोनखौ? आं सानदों जोंनि मसलपुर समस्तियाव स्पेसियेलि बिराद माने एकता मोनसे दङ आरो जोंनि जेसेबां माने वार्कार्सफोर दङ दिनै जिबायदि मोनसे थासारि देखायदों माने गावनि माने सुबिदा थाबायनानै फैदों, सोरबा मटर साइकेलजों फैदों, सोरबा रिक्साजों फैदों, गावनि रां बाहायनानै भारतखौ अननाय जि मोनसे परिबेस माने सिनायथि होदों। आं आसलते मसलपुर समस्तिनि MCLA जानानै आं गौरब फिल खालामदों, आं प्राउड फिल खालामदों। बे समस्तिनि आं दिनै दैदेननो हानाय सासे दैदेनगिरि होननानै आरो आङो रायजोफोरनो खोथा होदों जे फैगौ समाव आंनि खुंथाय समाव आं रायजोफोरखौ जेबो दुखु होआगारा जोंनि बे मसलपुर समस्तिखौ समायना रमायना मसलपुर समस्ति बानायनानै होगोन। बे खोथाखौ आं रायजोनो खोथा होयो। যেহেতু সকলোৱে 15 আগষ্ট উদযাপন কৰিম, মই আহ্বান কৰিম যে সকলোৱে যে আমাৰ ভাৰতৰ যি আমাৰ তিৰংগা এই তিৰংগাখন যেন 15 আগষ্টৰ পিছত যে নিজৰ ঘৰৰ ভিতৰত সোমাই পেলাই যেন মানে নিজৰ সন্দুকত বাকচত ধুনীয়াকৈ থৈ দিয়ে, যাহাতে আমি অহা বছৰ নিকিনা কৰি আমি আৰু যেন মানে সেই যোনটো তিৰংগা তাক যেন আমি ৰিপিট ব্যৱহাৰ কৰোঁ। তাৰ কাৰণে মই সমগ্ৰ অসমৰ লগতে আমাৰ বিটিআৰ ৰাইজলৈ মোৰ আহ্বান থাকিব আৰু কি সমূহ ইউপিপিএল কৰ্মী ৰাইজক মই আন্তৰিক অভিনন্দন আৰু আজাদী কা অমৃত মহোৎসৱৰ শুভেচ্ছা আৰু কৃতজ্ঞতা যাচিছোঁ। তো আমি মছলপুৰ ব্লকে চৰ্দাৰ ইএম ছাৰৰ নেতৃত্বত যি জনসাধাৰণৰ অমৃত মহোৎসৱৰ যি হৰ ঘৰ তিৰংগা উত্তোলন কৰাৰ কাৰণে যি সজাগতা সভা আয়োজন কৰিছে, তেওঁৰ এই সজাগতা সভা আমি দেখিবলৈ পাই আমি মছলপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিৰ তৰফৰ পৰা ইএম ছাৰক আমি কৃতজ্ঞতা যাচিছোঁ। তেওঁ যি এটা মহান পদক্ষেপ হাতত ল'লে তাৰ কাৰণে তেওঁক ধন্যবাদ যাচিছোঁ। আৰু আমি এই ৰেলীৰ জৰিয়তে আমি মছলপুৰ সমষ্টিৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ৰাইজক আমি এটাই আহ্বান কৰিব খুজিছোঁ যে আহি থকা আগন্তুক 15 আগষ্টৰ দিনটো আমাৰ অমৃত মহোৎসৱ হিচাপে সকলোৱে আন্তৰিকতাৰে উদযাপন কৰক। প্ৰতিটো পৰিয়ালতে আমাৰ যিটো জাতীয় পতাকা হৰ ঘৰ তিৰংগা তেওঁলোকে উৎসাহ আৰু উদ্দীপনাৰে উত্তোলন কৰক। গোট খাইছে মই যিটো দেখিছোঁ ইয়াত কমেও 12ৰ পৰা 1500 মানুহ হ'ব, 1500মান মানুহ হ'ব আৰু ৰাইজৰ উৎসাহ দেখিবলৈ পাই মই যথেষ্ট আনন্দ আৰু উৎসাহ প্ৰকাশ কৰিছোঁ। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन।
13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।